नार्जारि फार्मनि बानजायनायाव बेसेन नाङै देहा नायबिजिरनाय आरो मुलि रानना होनाय हाबाफारियाव बेराम नायजानो रायजो राजाफोरनि होंगो दोंगो। योग गुरु आसामनि मददजों समाज सिबियारि आरो नार्जारि फार्मनि गाहाय प्रफेसर राहुल नार्जारिनि दैदेननायाव गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय बसाबिल अन्थाइबारि गामियाव बेसेन नाङै देहा नायबिजिरनाय हाबाफारि लादों। गामिनि गोबां रायजो राजाफोरा बेसेन नाङै देहा नायबिजिरनाय आरो नांगौ जानाय आयुर्वेदिक मुलिफोर रानना होनाय राहुल नार्जारिनि बेबादि बेसेन नाङै देहा नायबिजिरनाय आरो मुलि राननानै होनाया बे हाबाफारिया दिनैसिम गासै मोन 19 गामिफोराव जानानै थांबाय आरो नार्जारि फार्मनि बिगोमा राहुल नार्जारिया फोरमायनाय बादिब्ला गासै मोन 50 गामिफोराव आरोबाव बेबादि हाबाफारिखौ लानाय जागोन। बे हाबाफारियाव बेराम नायजाफैनानै दिनै बसाबिल अन्थाइबारि गामिनि गामि गोराजों लोगोसे गोबां रायजो राजाफोरा राहुल नार्जारिया गावसोरनि ओनसोलाव बेबादि हाबाफारि लानायनि थाखाय बिथांखौ बाख्नायदों। खुलुमहरग्रोनाय थाबाय गासिबो निउस चेनेल नोंथांमोननिसिम। दिनैनि बे हाबाफारिया जोंना बसाबिल गामियाव जोबोद मेहेरगोनां हाबाफारि। जे हाबाफारिखौ नार्जारि फार्मा थांनाय 2 बोसोरनिफ्रायनो मावगासिनो दङ। जे गामि गामियाव हाबनानै आयुर्वेदिकनि जे ट्रिटमेन्ट आरो खाना फोथायनायनि जे ढौ जोंनि गामि ओनसोलफ्राव बिनि माखासे एवारनेसखौ जों नार्जारि फार्मा खालामगासिनो दङ। दा दिनैबो जे बेबायदि असिलायैनो बसाबिल गामियाव बसाबिल अन्थाइबारि गामियाव मोनसे जोङो आयुर्वेदिक मेडिकेल ट्रिटमेन्टजों लोगोसे मेडिसिन डिस्ट्रिबिउसन हाबाफारिखौ लानाय जादों आरो बे हाबाफारियाव जोंनि बे ओनसोलनि गासिबो गियानि आरो बुद्धिजिबि बिथांमोना आंखौ बहुद सहाय खालामदों। लोगोसे जोंना गावबुरा बिथाङाबो जोंनि बे मेडिकेल केम्प लाबोनायखौ बिथांमोना बाख्नायदों आरो बेबायदिनो डिमान्ड होबावदों सराइबिल ओनसोलाव इसिबांनाखि जोङो गभर्नमेन्टनि साइडनिफ्राय मेडिकेल जेसे सापर्ट मोननांगौमोन जों मोननो हायाखै। बेखौ बिथांमोनहा बुंदों जेसेबां मोननांगौमोन आरो जेसेबां जोंनि ट्रिटमेन्टआ जानांगौमोन गभर्नमेन्ट लेभेलनिफ्राय बिथांमोना दासिमबो मोजां रोखोम मोननो हायाखै। दा बेनिखायनो आं खावलायहरदों जिहेतुके आयुर्वेदिक ट्रिटमेन्टआ जोंनाव गोदोनिफ्रायनो सोलिबोखानाय मोनसे परम्परा। बेयो बेसेबां बोसोरनिफ्राय सोलिबोआमोन जों बेखौ बुंनो हाया। दा आयुर्वेदिक ट्रिटमेन्टआ जादों जोंना पारमानेन्ट सलुसन। जे सलुसना जोंनाव खनसेनो हामथायनायनि मोनसे राहाया दङ। दा बेनिखायनो आं खावलायदों जोंनि गासैबो बे ओनसोलनि जाथि धर्म भाषा बयबो बिथांमोनहा जाहाथे गाव गावनि देहानि थाखाय ट्रिटमेन्ट लानो थाखाय आं माखासे एडभार्टाइजमेन्ट होनाय जाखायो सम सम। बे एडभार्टाइजमेन्ट होनाय जायगाफ्राव थांनानै बिथांमोना जाहाथे गावनि ट्रिटमेन्टखौ लानो हायो। लोगोसे जोङो देहाखौ थिग खालामबासो जोंनि मावनाय दांनाय जोंनि गोसो आरो मेलेमा सुख सान्ति खामानि मावनो हायो। जुदि सुख सान्ति मावनांगौब्ला देहाखौ जुदि जोंहा थिग गैयाब्ला जोंनि मावनाय दांनायाबो सुख गैया जालाङो। दा बेनिखायनो देहाखौ थिग लाखिनोबा देहाखौ गोरा लाखिनोब्ला जों जगाबो खालामनांगोन, जों आयुर्वेदिक ट्रिटमेन्टखौबो जोङो सोलिनांगोन। लोगोसे जोङो जोंनि देहाखौ गोरा खालामनानै संसार जानायाव जाहाथे जोंनो बोलो फैयो, जाहाथे संसार जानायाव जोंहा सान्ति सुख फैयो। बेखौनो आङो दिनैनि बे नोंथांमोननि चेनेलनि दायै गासैबो समाजखौनो आङो गाव गावनि देहाखौ गोरा लाखिनो थाखाय आं खावलायहरदों। दिनैसिम जोंनि मेडिकेल केम्पआ बे जायगासिम 19टा जाबाय। दा आंनि टारगेट दङ नार्जारि फार्मनि जानानै जे 50टा जायगायाव जोङो मेडिकेल केम्प खालामनो थाखाय थांखि लानाय जादों आरो बे थांखिखौ जोङो लासै लासैनो सर्ट टाइमनि गेजेराव जोङो कमप्लिट खालामनो थाखाय सेस्था खालामगासिनो दङ। दा बर्थमान जों दंफायो डक्टर हिमांशु बुजुर बरुवा। बिथाङा APSC आव जिहेतु पास जानानै दिनै माजुलियाव 20 बेडेड सिटनि सासे इनचार्ज। दा बिथाङा जोंजों लोगोआव मावफायो। लोगोसे डक्टर जयन्त बर्मन बिथाङाबो APSC आव पास जानानै दिनै जोंनि क'क्राझार जिल्लानिनो बिथाङाबो सासे रोंगौथि गोनां डक्टर। बिथाङाबो जोंनि टिमाव हाबफायो। बिथांमोना जगा गुरुकुल आसामनि जानानै आंजों सहाय खालामफायो। दिनै आङो ओरैबायदि गोजोननाय मोन्दों गामिनि गावबुरा हिसाबै। माने जोंनि गामियाव फ्रि बिदि मेडिकेल फैयाखैमोन। दा फंबाय जोंना नार्जारि फार्मा माबाया जोंनावहाय दिनै ओरैबायदि गोजोननाय लाबोदों जे माने सोरबा नायजानो हायै बेमारिफ्रा फ्रियावनो नायजानो मोन्दों। आयुर्वेदिक मुलिया जोंनि थाखाय जोबोद गोनां। बेयो जोंनि गोदो आबै आबौमोनहानो बाहायबोखानाय आयुर्वेदिक मुलि। दा जोंहा बेखौ सोदांनानै मोनसे गोदान मेचिनफोरजों तयारि खालामनानै जोङो गोदोनि बादि बरि नंला। दानिया जुदा रोखोमै बिदिनो बथलनो मानो सिराप जों बेफोरबायदि मोननो हादों आरोखि। दा बेनिखायनो आङो जोंनि नार्जारि फार्मनि सामलायगिरि राहुल नार्जारिखौ आङो रोजा रोजा आंनि गामिनिफ्राय साबायखर बावनाय थाबाय आरोखि।
मोनसे गोजोनथाव फोसावथाय क'क्राझार सोहोराव गोदानै बेखेवदों क्रिमसन क्लाब मुंनि गंसे गोदान जिनि गला। क'क्राझार सहरनि बिशाल मार्केटनि साहा जेडि रडनि साखाथियाव थानाय US पल' प्युमा किलार ब्रेन्ड गलानि साखाथियाव गोदानै बेखेवदों क्रिमसन क्लाब मुंनि गलाखौ। हौवा हिन्जाव आरो गथ'साफोरनि थाखाय बायदि बायदि रोखोमनि गानग्रा जोमग्राफोरखौ नोंथांमोना क्रिमसन क्लाबाव मोननो हागोन। मख'नो गोनांदि गोदानै बेखेवनाय जिनि गलायाव हौवा हिन्जाव आरो गथ'साफोरनि गानग्रा जोमग्रा जेरै लंपेन्ट, शार्ट, टि शार्ट, टपि बायदि बायदि जि जोम बायोब्ला नोंथांमोनहा मोननो हागोन डिसकाउन्टजों लोगोसे अफार। गोबाव खालामाजासे खनसे भिजिट खालामदो क'क्राझार सोहोराव गोदानै बेखेवनाय क्रिमसन क्लाब जिनि गलायाव। लोगोसे नोंथांजों गोरोबनाय समायना रमायना गानग्रा जोमग्राफोरखौ लानानै थांनो हागोन क्रिमसन क्लाब गलानिफ्राय। खुलुमबाय क'क्राझार। मैं एरिया VM हूँ। क्रिमसन क्लब स्टोर हमारा ओपन हुआ है कोकराझार में 26 नंबर EVS स्टोर है। तो हमारे यहाँ पे मेंस, वोमेंस, किड्स 3 सेक्शन मिलेगा। ये आपका कोकराझार में JD रोड बोरो भतरमारी कोकराझार JD रोड में है, नियर पूमा विशाल वो सब स्टोर के पास में है। तो हमारा यहाँ पे क्रिमसन क्लब में ऑफ़र चल रहा है। आप लाइक लेडीज़ का अगर कुछ डेनिम परचेज करेंगे तो 4000 में डेनिम आपको 2 मिल जाएगा। अगर मेंस का डेनिम कुछ भी अगर 2 परचेज करेंगे 4500 में मेंस का डेनिम मिल जाएगा। बाकी 3999 से ऊपर अगर शॉपिंग करें 500 डिस्काउंट है। 6999 से ऊपर अगर शॉपिंग करें मतलब 7000 से परचेज करने पे 1000 रुपीज़ ऑफ है। 10,999 मतलब आपका 11,000 शॉपिंग करने से आपको 2000 डिस्काउंट इंस्टेंटली मिलेगा जो आपका बिल में डेबिट हो जाएगा। तो आप लोग आइए यहाँ पे शॉपिंग करने के लिए। नियर विशाल है तो बोरा भतरमारी JD रोड। तो ये क्रिमसन क्लब का एक्सक्लूसिव स्टोर है। यहाँ पे आपको न्यू कलेक्शन अवेलेबल मिलेगा, हर टाइम मिलेगा। कुछ ना कुछ तो ऑफर चलता ही रहता है एवरी थ्रू द ईयर।